रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आं बरायग्रोनानै लाबाय। धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै दिनैहाय एन.डि.बि नि बा अर्थात एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फराम खौसेथि आफाद, बे आफादनि दिनै जोनोम सान। बे जोनोम साना दिनैखौ लानानै 3 बोसोराव आगान होबाय। बे 3 बोसोरनिनो दिनैनि दिनावहाय इउनाइटेड फराम जोनोम जादोंमोन, अर्थात खौसेथि बर' आफाद बियो जोनोम जादोंमोन दिनैनि दिनावनो। बेखौ लोब्बा लानानैनो दिनै आङो धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनि जानानै बे रादाबनि गेजेरजों आङो नोंथांमोननि चेनेलजों आं फोरमायहरनो सानदों। दिनैहाय मिरु हिसाबै जोंहा बिजनि जिथुनाखि गोरोबथा फराम, बेयावहाय मिरु हिसाबै बा सेन्ट्रेल हिसाबै बेहाय खुंनाय जादों दिनैनि दिनावहाय। धेमाजि हिसाबै जोङो दिनै आं साबायखर बावनो सानदों, बा आङो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि.बि धेमाजि जिल्लानि आफादगिरि जानानै साबायखर बावहरदों। मानो होनबाथाय जोंहा मिरु हिसाबै बिजनि गोरोबथा फरामावहाय बेखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। दा आं दिनै धेमाजि जिल्लानि जानानै बे रादाब बिबुंनि बा बे रादाबनि गेजेरजोंनो आङो फोरमायहरनो सानदों। दिनै आङो जोनोम सानखौ लोब्बा लानानै बेवहाय थानाय जोंनि गासैबो गगामुगथु धेमाजि आरो जोंनि मावथि सोद्रोमाफोरनिसिम आङो साबायखर बावदों, आरो रायजो राजाफोरनोबो आं मिथिहोनाय जादों बे रादाबनि गेजेरजोंनो। दिनै एक्स.एन.डि.बि इउनाइटेड फरामनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लानानैनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि एन.डि.बि नि जि मावथांखि बा जोंनि मावनो गोनां प्लान एन्ड पलिसि आरो बा जोंनि माखासे थांखि बिथांखिफोरखौ जोङो सिगाङाव दोननानै जोङो खामानि मावनो जों जेब्लाबो थियारि दङ, आरो जोङो आफादनि जिथुनाखि जोंनि थांखि बिथांखि दङ बेखौ जोङो अराय सम जोङो सिगाङाव दोननानै मावबाय थागोन। आरो जोङो गासै जोङो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो मोजां मोनसे जोङो मेसेज लानानै जोङो मावलांनो हाबाय थागोनखौ आङो मिजिंथिदों। जाहाथे जों फैबाय थानाय समावहाय जोङो जाहाथे एन.डि.बि नि जिथुनाखि मावनो थानाय आद्रा खामानिफोर दङ, जाहाथे जोङो मावनो हागोन, बेखौ आं आसा फारिदों। बेखायनो आं दिनैनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै मिथिहोनाय जाबाय। दिनै 3 बोसोरनि जिथुनाखि जोनोम सान इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि.बि बा खौसेथि बर' आफाद, बेखौ दिनै आङो नोंथांमोननि गेजेरजों रादाबनि गेजेरजों आङो फोरमायहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।